दा लोगोफोर जों गेटजों हाबनो नागिरबाय वेलकाम टु काकाइजना गेटआव नायदों हनै दा हनै जोंनि लोगोफोरबो दङ लोगो kakoijanayao fैदों गेटजों जाहैबाय मन्दिर नुहैयो लोगोफोर लोगोफोर दाना जा मोजां खानाय नायफैनो हागोन नोंसोरो बङाइगाव काकाइजानायाव फैनानै नायफैनो हागोन लानांगौ बिजनिखौ लानांगौ Kasih ada. Udah. Guys, दा जोङो golden langur नायनो थांगासिनो दङ नायलांदो नोंथांमोना Bisu, hai Bisu, आं बांद्रायखौ सहायनो हाखाया आरो पागला जों दा नैबे हाजो अरुणाचल हाजोआव दंफैयो अरुणाचल हाजोआव जों बेरायफैदों ओमफ्राय बैसोर सानैया गाइड आरो बै लासना ओमफ्राय गोबां हिट वाटारफल अ माय गॉड वाटारफला नै गाइस अरुणाचलाव दंफैयो जों अरुणाचलाव वाटारफल बेयो ओरैनिफ्राय फैयो waterfall guys yes this is called waterfall yes you can called waterfall and bathing yes bathing swimming oh swimming no name of the boys oh sorry salah English सो फैदों बाला सैमासोलै गोलाव फाग्ला नै गोलाव बिफां दं ओमफ्राय बे समाव ओइ बरिया थैगबाय ओइ भिडिअ खालामदों नै फाग्ला आरे जोंना गायनांगौ नै बैसो नैबे जाहैबाय गाइड जोंनि नैबे गथ'आ गायना हाय नानि golden langur tuh kota ki oh kota ke bandar kali bus berakse bandar cibini जोबबाय मानो जोंना थांगासिनो माने अरुणाचल हाजोआव दंफैयो वाटारफलाव दुगैनो नै जोंना बिथाङा हिनजावफोरा नोगोरफोर सोयोलै बेखौ आयो बाथाबखायोलै हिनजावफ्रा
बिमाबो नोगोद बेनो सामसिनखा ओइ आं फन हरबाय बेखौसो बेसिन सामसिन थाखाय हिनजावफ्रा बाबथाबजोबखायो मावसथे मा हारसा हिनजाव लाग्रा गाइस मैदेर खि गालाथारबायमोन आं फाग्लासो मैदेर खिया खामबावो मैदेर खिया खामोनो गाइस मैदेर खिया नैबे आं गोदो गाइखेर संनायब्रा एफा गोजान थाबायनो हागौनो माथो जा हाजोआव गाखो या नै सिख्लाफोर फैदों गाइस आयौ सिख्लाफोर फैदों नै सिख्लाफोर फाग्लासो नै मैदेर खियाव सोरबा गालांबाय सोर गालाङो थाम्फै बिरलायनाय मैदेर खियाव ओरै देखायदों बे मैदेर खिखौ मोखाङाव लागायबा जोबोर समायना नुयो दा ओमफ्राय सिख्लाफोरा बेखौल' लागायो मोखाङाव दा नाय सिख्लाफोरखौ देखायगोन आं बेसेबां साफा मैदेर खि लागायनानै थौदो लेट्स गो खारदो हगार ब्लग बानायदों जों नैलै मैदेर खि एगजामपोल मैदेर खि फुननानै साफा जानाय आगोलाव नै बिसोरो मैदेर खि फुननानै साफा जादों देखायासै बिसोरो ओमफ्राय नोंलाय मा बुङो आं जेबो बुंथ'ला मा बुङो बिसोर मोसौ सान्दुं आलालै बोरैबा नायबा बुहुद थाग्रा नुखायो निबाव हेल' गाइस बियो जाबाय गल्डेन लेंगुर नायनो गोसोबा फैनो हागोन बेयाव काकइजाना bongaigao नैबे मासेबाव गाइस बियो जाबाय बिमा फिसा दंफांनि गाहायाव नालाय नायनोबा फैनो हागोन दे हेल' लोगोफोर नैबे जाबाय काकइजानानि वाटारफल बियो दा दैया खम जानानै दं मानोना अखाया खमना दा बिरादनो ओंखायनो दै गैथ'आ आरो Aduh, dah. दा लोगोफोर जों ब्रेकफास्ट जानोसै लाइन जाबाय नै नायलांदो नोंथांमोना हेलो लोगोफोर जों दा न'आव थांनो ओंखारबाय नै नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम अननानै भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालाम सापर्ट खालाम भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय टाटा